हेलो लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनै भिडिअआ जाहैबाय थारमाने आङो दा नैबे मा होनो दांदुपुर अन्थाइ गुफुर हाजो गोजौआव थांनो नागिरदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा आं नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम हानायखिनि। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसनफैदोंबा नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा सोलौ नायलांबाय था दिनै स्टुडे। आं दा हाजो खाथियाव मोनफैबायानो जायगायाव गुदियाव दा स्टार्टिं जे जायगानिफ्राय स्टार्टिं गाखोजेनगोन बे जायगायाव गुदियाव सफैबाय। बेयाव मोनसे मन्दिर दङ। नोंथांमोना नायलांबाय था, आं देखायनो सेस्था खालामलांबाय थागोन। बिराद मानसिफोर दंफैयो नै, बाइकजोंबो फैयो, सोरबा सोरबा बेटारि रिक्साजों फैयो। देखायनो सेस्था खालामगोन मन्दिराव। बेयाव दामग्रा देग्रा दंजोबो आरोना। मानसिफ्रा भिर गाखोलांबाय हाजोआव। स्टार्टिं गाखोजेनबाय लोगोफोर। नोंथांमोना नायलांनो हागोन। फार्स्ट स्टार्टिं गाखोजेनबाय आरो गाखोयै गाखोयै नै ससे लामा फैथारबाय आरोना। जरना फिसा मोनसे मोनो। जायगाया बिराद मोजांलै, थान्दानो। फैयै फैयै गेजेर नांफैबाय लोगोफोर। नैबे गेजेर खन्द'आव नैबे मोनसे गिदिर बेल बिफां फांसे दङ। दा बे बेल बिफाङाव नैबे बाबा शिबनि लिंग दङ। नैबेनो गेजेर खन्द'आव आरोना, गेजेर नांफैबाय। बिसि मोनबाथाय माने गेजेर नांफैबाय होननानै लादो आरो। बेनिफ्राय बयबो आगरबाथि धुपखाथि गय जरा फाथै जरा थालिर होनानै खुलुमना थांबाय आरोना। बेक साइडआव बिराद मानसिफोर दङ नै ज' ज'। खावसे थांनानै सफैबायानो। सिगाङाव मालाय होना फैबाय खावसे, माइलि होना फैदों मालाय आंनो। दाबो सौहैयाखैथ', गेजेर नांना बारखाबाय। मेंबाय, जियारानिया मेंबाय नै। बे समाव दा फैयै फैयै फैनानै सफैथारबाय लोगोफोर। एकदमबारे गोजौ थिखिनि मन्दिराव सफैबाय। दा नोंथांमोननो देखायलांबाय थानो सेस्था खालामसै गोजौ थिखिनियाव मा रोखोमै फुजा होयो मानसिफ्रा। हानायखिनि देखायलांसै। नैबे मन्दिर जाहैबाय। मानसिफ्रा बयबो होगासिनो फारि फारिनो। बिबार बिलाइफोरजोंनो माने भर्ति जाबाय आरोना बे शिब मन्दिरनि बे शिबलिंग मुर्तिया। नै आं दा ओरै अन्थाइ सानिफ्राय भिउसखौ देखायनो थांगासिनो लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। माने हाजो थिखिनियाव बेबायदि आरोना, अन्थाइआ ओरैबायदि गिदिर। बे अन्थाइ सानिफ्राय नायोबा नै भिउसआ माबायदि नुयो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बे गाहायाव दुब्लि दङ, गामि।
गोजौआव गाखोनानै नाहरबा ओरैबायदि इन्टारेस्ट मोनो आरोना भिउसआ बिराद बरिया नुखायो बिफांनि बिलाइफोरखौनो बिराद बरिया नुयो आरोना सोमखोर समायना अन्थाइ सायाव बिराद मानसिफोर दंहैयो आं देखायलांनो सेस्था खालामगोन नोंथांमोना जोबजासिमल' नायलांबाय था आं दा नै अन्थाइ गाहाय साइडआव ओंखारलांनानै देखायनो सेस्था खालामदों आं बोरैबा गादलिनानै गोलैलांबाथाय माने एकदमबारे गैखाला आरोना बाहाय नोङो आइबो गैया आफाबो गैया जाहैखागोन होमबाबो आं फुरा रिक्स लानानै अन्थाइआव ओंखारलांदों आरोना जिङाव गाहाय साइडआव नोंथांमोना मालाबा सोरबाफोर थांबाय बायोबा माने बांद्राय अन्थाइ लोबोर जिङाव थांनानै बिदि आं बादि फट' खेबहैनो नाङा भिडिअ खालामहैनो नाङा बे आंनि रिकुवेस्ट बियो थारमाने ओरैबायदि गिथावथाव अन्थाइ सेराव थांनानै बिदि भिडिअ फट' खेबहैयोबा बोरैबा जुदि गादलिनानै गोलैलांबाथाय सेसखा आरोना नायदो लोगो माबायदि गिथाव बाथावखा होमब्लाबो आं फुरा रिक्स लानानै थांनाय जाबाय आरो बेहाय गोजौआव गाखोनानै नाहरोबा माने ओंखारबोनोनो बालायलायो आरो फैनोनो बाखायो ओरैबायदि इन्टारेस्ट मोनहैयो गोजौआव बे अन्थाइया गोदो एकदमबारे सुनै बायदि गुफुर जोबमोन जाहैदों दा बोरैबा लासैनो सोमलांबाय आरो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांदो आं देखायलांनो सेस्था खालामबाय थानोसै आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै हाबनाय बिथांमोनहा अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय चेनेलखौ जाहाथे नोंसिनि साबस्क्राइब खालामनायावनो एसे दावखोलांनो हानाय बायदि आं दा बेसेबां गाहाय साइडआव दंफैयो अन्थाइनि एबार नै बे फारसे साइडथिं फैबाय आङो नोंथांमोना नायबावदो एबार फारसे साइडनि भिउसखौ दहाय आङो साइड मोनसेथिं थानानै भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय एबार दा आं नैबे साइड मोनसे फैफिनबाय अन्थाइया गिदिर गुवारथार नालाय आं नैबे फारसेथिं फैबाय नै नायबानो जाबाय माबायदि नुहुरो गाहायजों ओरैबायदि गिथाव नुहुरखायो आरोना लोगोर सेराव थांबाथाय साइड फारसेथिं थानानै भिडिअ बानायदोंमोन नै दा एबार आं दस्रा साइडथिं फैनानै भिडिअ बानायगासिनो दङ
जिङाव दियाल'ना थांथारोबासो नुयो आरोना बे माखासे सुरेख अन्थाइ सायावनो माने सिजौ बिफां रज'नांगौआबो साधारन नङा। ओरैबायदि समायना नुथाय बै दै नुनाया जाबाय दिब्लाइ ओमफ्राय ओरै बै गोजानसिननिया धिर धिरबो माने नुहुरजोबो आरोना नायदों मानसिफ्रा सारावखालि मानसि फुजा होनो थांग्राफोर ओरैबायदि इन्टारेस्ट मोनखायो आरोना गोसोआ गोजौनिफ्राय बिराद क्लियार नुखायो। फुजा होखांनानै जिरायनानै थाजोब्बाय बयबो बार जाबाय बाराथ' ओरैबायदि बार स्रो स्रो खोलो खोलो नांखायो जाहैबाय। गाखोनानै गोलोमदै गदोंबाबो मथा मथि 2-3 मिनिटसो जिरायनो थाबानो ओरैबायदि गुसु